हेलो लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो आंनि बारिनि टमेट' फिथाइ थायनायफोरखौहाय आपडेट होनो लादों। लोगोसे आङो टाबाव गायनानै लानायखौबो होगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। नैबेनो लोगोफोर आंनि टमेट' बारियाहाय गासिबो बिबार लाजोब्बाय। बिफाङाबो एसे गिदिरैनो जादों। ओमफ्रायहाय माखासेयाहाय फिथाइ लाबाय। दा आं बे फिथाइखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। ओमफ्राय लोगोफोर, आङो फार्स्टआवनो आंनि टाबनिखौ दिन्थिनानै लाग्रोनोसै। नैबेनो लोगोफोर, आङो टाबाव गायनानै लानाय टमेट'आहाय बिराद मोजाङैनो देरबाय, मोननोबो लाबाय बियो। नैबेलाय लोगोफोर एसे गोमो जाहांबाय, मोननोसै आरोना। नैबेलाय बिजौआव थायनाय फिथाइयाबो एसे गिदिरैनो देरदों। ओमफ्राय नै बिजौथारावहाय थायनै एसे देरनानै दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, बेयावहाय 10थानिबो एसे बारा दङ फिथाइया। नैबे दालाइसेयावहाय थाइब्रै, नैहायबो थाइब्रै। ओमफ्रायहाय एसे गेजेरावहाय नै थाइथाम आरोना बाहाय, आरो गोजौथारावहाय नै थाइनै। ओमफ्राय लोगोफोर, नैबे फारसेथिंजायनिखौ नायनोसै। नैबेलाय बेहाबो बिराद मोजाङैनो थायदों। बियो आलदा जोलै आरोना। नैबेलाय बिराद मोजाङै थायदों लोगोफोर। नैबे गाहायावबो थायबाय। नैबेलाय बेवहाय थाइथाम थायदों। बिराद मोजाङै थायदों लोगोफोर फिथाइयाहाय। ओमफ्राय नै फारसेथिंजायनाबो बिबार बारबाय, फिथाइबो लाहांबाय। नैबेलाय बिराद मोजाङैनो समायना बिबार लाबाय लोगोफोर। ओमफ्रायहाय नैबेनो टाबाबो बांद्राय गिदिर नङा आरोना। आं बेवहाय एसे हासार होयो। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेयो आङो प्लास्टिक फिसायावहाय गायनायमोन। बेहाबो फिथाइया नै बिराद मोजाङैनो लादों, देरहांबाय फिथाइया। नैबेनो लोगोफोर, प्लास्टिकआहाय फिसाथार आरोना, थेवब्लाबो बेहाय फिथाइ लादों। नैबेलाय आं दिन्थिनोसै एसे फिथाइखौहाय। नैबेलाय बेवहाय एसे गिदिरा थाइथाम आरोना, ओमफ्राय फिसा थाइख्रिनानै दङ। नैबे फांसेयावबोहाय थाइथामसो थायनानै होदों। नैबेलाय ओमफ्रायहाय फिसा थाइख्रिनाय दं बेवहायबो। ओमफ्राय लोगोफोर, दा आङो बारि फारसेहाय दिन्थिहैनोसै। नैबेलाय लोगोफोर, बारियाव थायनाय फिथाइयाहाय बिराद मोजाङैनो थायदों फिथाइया, दुलुरनो। नैबेलाय बिराद मोजाङैनो थायदों लोगोफोर। ओमफ्रायहाय लोगोफोर, नैबेहाय एसे आलदालाय, एसे लावजिदा आरोना, बेखौहाय आं जोबोद फसायदों। नैबेयाव जाबथुथु थायथारदों। नैबेलाय लोगोफोर, जाबथु फांसेयावनो 6थासोआनो दङ बेवहाय। नैबेलाय बेहा थाइब्रै आरोना। नैबेलाय बेहायबो 6थासोआनो दङ। नैबेलाय बेहाथ' 6थानिबो बारा आरोना। नैबेहाय लोगोफोर बिराद मोजाङैनो थायदों लोगोफोर। नैबेलाय मोजाङैनो थायदों लोगोफोर टमेट'आहाय। नोंथांमोनहाबो टमेट'खौ मोजां मोनोब्ला गायनानै लादो। हायाव गायनो हायाब्लाबो टाबावबो थायो, टाबावबो गायनानै लानो हागोन। बिदिब्ला लोगोफोर, आंनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों। थेंक इउ।